खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन लोगोसे नोंथांमोन गासैखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोसे मोनसे फिसा खावलायनाय बे बाथ्रायानो जाहैबाय मा जायफोरनिखि दासिमबो आंनि फेसबुक पेजखौ लाइक आरो फल' खालामाखै आंनि फेसबुक पेजनि लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों अन्नानै प्लिज नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकआव थुनानै आंनि फेसबुक पेजखौ लाइक आरो फल' खालामनानै लादो अब्ला जों बाथ्राखौ सावरायनोसै नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिसिनि जाबायदि पलिटिकेल थासारि बे पलिटिकेल थासारिखौ माबायदि नोंथांमोना मोजाङै मिथिखागौ जेरावनोखि ओरैबायदि गुलाय गुजाय मोनसेबो माने सिडुल गैया दा समाव जोंनि बिटिसि ओनसोलनि पलिटिकेल थासारिया जेरावनोखि बेनिनि गेजेराव जोंनि हारिनिनो बयजोंबो मिथिजानाय बै साथाम साब्रैसो पलिटिकेल लिडारफ्रा गुबुन हारिनि ननसेन्स पलिटिकेल खैसाराव बिथांमोना गावबा गावनि बेसेनखौ ओरैनो ओइलामै रांनि मुलाम्फा लानानै फाननानै दोनबोदों बैफोरबायदि लिडारखौ फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि गेजेरावनो बा लोगोसे जोंनि हारिनि जा पलिटिकेल प्लेटफर्म बे पलिटिकेल प्लेटफर्माव बेफोरबायदि ननसेन्स लिडारफोरखौ जोङो सापर्ट खालामनाङा आरो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे स्पेशल बाथ्रा बुंबावगोन आं जायफोर सुबुंफोरानो बा जायफोर जोंनि बे जेनेरेशननि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरानो बैफोरबायदि ननसेन्स पलिटिकेल लिडारफोरनि खिबु खिबु खारफानानै गावबा गावनि बेसेन गोसा समफोरखौ वास्ट खालामगासिनो दं बरबाद खालामगासिनो दं नोंसोरो अननानै बेफोरबायदि ननसेन्स पलिटिकेल लिडारफोरनिफ्राय हानायमानि थाबैनो गोजान जानो नाजा नङाब्ला नोंसोरनि फैबाय थानाय जितु फिउचार लाइफ लाइन बेबो बरबाद जागोन दिनै नङा गाबोन नङा सानसे नङा सानसे बरबाद जागोन मिथिबाय नोंथाङा जुदि गेस्ट हाउस जायगायाव थायोबा नोंथाङा अट'मेटिकलि सेवलांखागोन बेखायनो नोंथाङा हानायमानि मोजां लामा फारसे आगान होनो नाजा नाथाय बे बिथिंनि बेलायाव मोनसे बाथ्रा बुंबावगोन आं जेरावनोखि जोंनि बिटिसि ओनसोलखौ लानानै बिटिसि पलिटिकेल प्लेटफर्मखौ लानानै जे इउपिपिएल बिपिए बे मोननै ओनसोलारि हानजाया ज' जानानै खौसे जानानै जोंनि बिटिसि सरकारखौ सालायनांगौ थारैनो गासैबो जोंनि हारिनि रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ लुबैदों नाथाय बेनि गेजेराव मोनसे सोंथि थायो बे सोंथिनि आन्दोआव गोबां जाहोनफोर दं जेरावनोखि जायफोर मानसिफोरानोखि मोनसे समाव सोरबा तालुकदारनो सोरबा दासनो सोरबा सयकियानो भट होनानै देरहासार खालाम बेफोरबायदि खावलायो जों रायजो राजाखौ लोगोसे जों रायजो राजाखौनो माने बिथोन होयो जे सोरबा दासनो सोरबा बै कलिता बै सयकियानो भट होनानै देरहासार खालाम जोंनि बर' हारिनि माखासे जेंना जेथोखौ सुस्रांनो थाखाय नाय जोंनि हारिनि गेजेराव बेफोरबायदि लिडार दंबावो रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि जोंनि हारिनि गांनाय उखैनायखौनो जोंनि हारिनि जेंना जेथोखौनो सुस्रांनो थाखाय गुबुन हारिनिसो भट होनानै देरहासार होहरनो खावलायग्रा लिडारबो दं जोंनि गेजेराव रायजो राजा नोंथांमोन अब्ला साननानै नाय अब्ला बेफोरबायदि लिडारफोरा दिनैनि बे पलिटिकेल क्रिटिकेल सिटुएसनाव जुदि खुगा सिदोंब्ला बे मानसिया मानि थाखाय खुगा सिदों बेनि आन्दोआव थारैनो माबा नङा माबा मोनसे पलिटिकेल इस्यु दं जायनि थाखाय दिनैनि समाव बैफोरबायदि मानसिया जों रायजो राजानि गेजेराव मोनसे नंखाय पलिटिकेल इस्यु खालामनानै गोदै गोदै रावजों माने बाथ्रा फोस्रावदों साबधान जा रायजो राजा नोंथांमोन सांग्रां जा रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि जोंनि भटजोंसो जोंनि भट मोनथाय मोनथायजोंसो बिसोर साफा साफा लिडार जानो हायो बेखायनो आं मानि थाखाय खावलायदों गासै रायजो राजाखौ जेरावनोखि जों जायबायदि मानसिखौ भट थुनानै देरहासार होहरगोन बै मानसिया जों रायजो राजानि थाखाय थि नंगौना नङा गनायजाथाव नंगौना नङा जों जाय मानसिखौ भट थुनानै देरहासार होहरगोन बै मानसिया देरहाखांनायनि उनावहाय जों रायजो राजानि थाखायनो माबा मोनसे खैफोद अलखद सम लाबोगोन नामा बेखौबो जों दिनैनि समाव साननो गोनां जानानै फैदों रायजो राजा नोंथांमोन थांनाय समफोराव जों गासै रायजो राजाफ्रानो बेफोरबायदि साननाय बाथ्रानि उन उनजों खारबोफेराखैमोन जेरावनोखि जों सानोमोन मा जे जोंनि हारिनिनो बर' फिसा जों बर' फिसाफोरनि थाखाय बे बर' फिसालाय माथो गाज्रि खामानि मावहैगोन बेफोरबायदि जोंहा फोथायनाय लानानै जों गासै बर' फिसाफोरखौनो पलिटिकेल बिथिङावनो जा बा जिखुनु बिथिङावनो जा जों सापर्ट खालामबोदों बेनि एगेन्स्टआव गोबां रोखोमनि गेदेर गेदेर एग्जाम्पल दं नाथाय बे पलिटिकेल बिथिंनि बेलायावसो जेराव आं बाथ्रा बुंगासिनो दं बेखायनो जोङो भुगिबाय बे नेक्स्ट टाइमाव जों भुगिनांनांला बिनि थाखायनो जों थि समाव थि लिडार सायख'नांगोन रायजो राजा नोंथांमोन थारैनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हानजाखौ खौसे जानानै बिटिसि सरकारखौ सालायनो थाखाय बयबो जोंनि हारिनि गासै रायजो राजाफोरा जुदि लुबैमारदोंब्ला बेवहाय जोंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया जों बयबो वेलकाम खालामगोन नाथाय मोनसे बाथ्राखौ बुंगोन आं स्पेसियेलि आं पार्सनेलि बिथां मानगोनां प्रमद बर' बिथांखौ गावनि समस्थियावनो फेजेनथारनांगौ मानोना बिथाङा थांनाय समफोराव जोंनि हारिनि गेजेराव जोंनि
बिमा माहारिनि गेजेराव जोंनि गासै रायजो राजाफोरनि गेजेराव मोननै मोनथामसो गोबां गेदेर गेदेर नंखाय बाथ्रा फोलाबोदों। बे फोलानायनि फिथाइखौ होनांगौब्ला बिथां प्रमद बर'खौ फैबाय थानाय जा बिटिसि इलेक्शन बे बिटिसि इलेक्शनाव बिथांखौ फेजेनथारनांगौ। बे इउपिपिएल पार्टीनिफ्राय जायखिजाया लिडारानो देरहाथों आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया। नाथाय बे बिथां मानगोनां प्रमद बर' बिथांखौ गावनि समस्थियाव फेजेननानै देखायथारनांगौ रायजो राजा नोंथांमोन। बिपिएम आरो इउपिपिएल बे मोननै पार्टीया खौसे जानानै सीट रानलायनानै जुदि फैबाय थानाय 2025 नि बिटिसि इलेक्शनाव इलेक्शन गेलेयोब्लाबो आंहा मोनसे खावलायनाय थायो रायजो राजाफोरनिसिम, जेरावनोखि आंहा मोनसे दुखु दं। सोरनि सायाव? मानगोनां प्रमद बर' बिथांनि सायाव, जेरावनोखि बिथाङा जोंनि गासै हारिनि सुबुंनि सेराव माखासे मोननै मोनथामसो मेजर नंखाय बाथ्रा फोलाबोदों। गावनि पलिटिकेल प्लेटफर्मनि मुलाम्फानि थाखाय बिथाङा जोंनि गासै हारिनि गेजेराव मोननै मोनथामसो गोबां मेजर गेदेर बाथ्रा फोला बिथाङा पलिटिकेल केरियारखौ गोजौ फारसे दावगाहोनायाव बिथाङा मुखुब जादोंमोन। बेखायनो थारैनो जुदि बिपिएम आरो इउपिपिएल बे मोननै पार्टीया सीट राननानै इलेक्शन गेलेब्लाबो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ फैबाय थानाय 2025 नि बिटिसि इलेक्शनाव फेजेननांगौ, बिखौ गावनि समस्थियावनो फेजेननांगौ। मानगोनां प्रमद बर'नि अनगा इउपिपिएल पार्टीयाव जेसेबांखिनि लिडार्सफोर दं, थारैनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानानै सीट रानलायनानै इलेक्शन गेलेबा मानगोनां प्रमद बर'नि अनगा जेमानखिनि इउपिपिएल लिडार्सफोर दं बैफोर लिडार्सफोरखौ देरहासार होहर रायजो राजाफोरा। नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ गावनि समस्थियाव रायजो राजाफ्रा फेजेनथारनांगोन। मिथिबाय? बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानाय गेलेब्लाबो बे मानगोनां प्रमद बर' बिथांखौ माने गावनि समस्थियाव फेजेनथारनांगौ। बेयो जाबाय आंनि बायदिसो दै रायजो राजा नोंथांमोन। मानो होनब्ला थांनाय समनि माखासे बाथ्राफोरखौ दिनैनि समसिमहालागै माने हजम खालामनो हायाखै, जेरावनोखि माखासे रायजो राजानि गेजेराव माने माखासे ओरैबायदि बुंबोनाय माने फोथाय खेबस' बाथ्राफोरखौ माने बिराद दुखु मोनो गोसोखांबा, जेरावनोखि बैफोर बाथ्रानि सायाव दिनैनि समाव बेबायदि बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव लाबोनो गोनां जाबाय बा बुंनो गोनां जाबाय। बेराफारसेथिं थारैनो बिपिएफ आरो इउपिपिएल जुदि खौसे जानानै गेलेयोब्ला बेवहाय सिबा सोर जागोन सोर जाया बे बिथिंनि बेलायाव दिनैनि समाव आं रोखा फोरमान होनो सानो जे सिटनि बेलायाव जोंनि बिटिसि ओनसोलाव बा जोंनि गासै हारिनि गेजेराव दिनैनि समाव 80% जोंनि हारिनि सुबुङानो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसिनि चिफ जानांगौनि थाखाय गोबां बाथ्रा बुंबोगासिनो दंखायो। लोगोसे जोंनि गासै हारिनि सुबुंफोरानो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ चिफ जाजानो लुबैयो। बेनोल' फुल एन्ड फाइनाल मोनसे बाथ्राया आंनिफ्राय। बेखायनो स्पेसियेलि थारैनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानानै रानलायनानै जुदि गेलेब्लाबो बे बाराव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौनो माने जोंनि बिटिसिनि सिएम खालामनांगौ आरोना रायजो राजा नोंथांमोन। बाथ्रा बुंदाव बाथ्रा बखिदाव नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो मोनाब्ला आंहाबो गोजोननाय मोनला। बेखायनो नोंथांमोना जेरैबायदि सापर्ट खालामदों बेफोरबायदिनो फैबाय थानाय समफोरावबो आंखौ सापर्ट होलांबाय था। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।